बर' बिजोंनि फरायसालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां माने गोजौ फरायसालि बे फरायसालियाव दिनै जों 7 कौटि रांनि मोनसे गोदान स्कुल बिल्डिं गायसनदों जि स्कुल बिल्डिंआव 13 था क्लासरूम थागोन आरो जेराव 12 थाखोसिम जों बेवहाय क्लास माने लानो हागोन आरो बेवहाय प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरि स्टाफनि गासिबो रूम थाजोबगोन आरो बेनि अनगायैबो बेवहायनो गासिबो टयलेट माने जि नांगौ बेबो थागोन दानि दिनाव जितु गोदान एडुकेशन पलिसि बे मते मोनसे फरायसालियावनो जोङो 12 थाखोसिमाव बिगियानखौबो जोङो फोरोंफागोन गुबुन गुबुन साबजेक्ट फोरोंखागोन ओंखायनो गंबा लेबनि रूम बेवहाय जागोन जे फिजिक्सनि बाय'लजिनि केमिस्ट्रिनि मेथ्सनि आरो बिदिनो कम्पिउटारनिबो बेवहाय लेब जागोन आरोबा गतिके गासिबो जि नांगौ बेवहायनो गासिबो थाजोबगोन आं सानो बे फरायसालि नयुङा लुखांजानायनि उनाव जोंहा बेवहाय मोनसे सोलोंथाइनि जितु आबहावा बे आबहावाया सोलायनाय फैगोन बयबो गोसो दुंगोन आं सानो जे खालि दा जोंनि बिमा बिफाया गावबा गावनि फिसाखौ माब्रैहाय मोजां खालामनो माब्रैहाय गोरों खालामनो माब्रैहाय बायदिसिना लाइनाव फरायहोनो बेखौ साननानै जुदि गाव गावनो नांस्थाबलाङोब्ला बे फरायसालिनि गेजेरजोंनो बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिया डक्टर इन्जिनियारजों लोगोसे जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारफोरबो जाहैजोबनो हागोन बे जोंनि नाजानायनि सायाव 1987 मायथाइयाव गायसननाय पश्चिम पटला गोजौ फरायसालिया थांनाय 2013 मायथाइयाव सरकारि जालांबाय आरो बे फरायसालियाव दायो आसाम सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननिफ्राय 7 कौटि रांनि अनसुंथाइजों मोनसे फिउचार प्लेनिं लानानै मोनसे नयं दिनै बिनि गाहाय खुन्थियाखौ आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गायसनबाय बे ओनसोलनि थाखाय बियो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बे पश्चिम पटला हाई स्कुला गायसनजेननायनिफ्रायनो गोबां ओनसोलनि सोलोंथाइ जौगाहोनायाव बिफाव महर लादों आरो जों मिजिंथिदों बे फरायसालिया जाहाथे हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड जायो मानो होनना बुङोब्ला बे खाथि खाला जोंनियाव हायार सेकेन्डारि गैया हरै डिमाकुसिया गोजान भेरगावआबो गोजान दा बेखायनो बे ओनसोलाव हायार सेकेन्डारिनि खोब गोनांथि जादों बे इयुननि समाव जाहाथे हायार सेकेन्डारि जायो आं बेखौ मिजिंथिदों आरो बे फरायसालिनि गासैबो फरायसुला फरायसुलिनि बिगोमा फोरोंगुरु लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना जाहाथे बे पश्चिम पटला हाई स्कुलखौ मोजाङै मोजां सोलोंथाइनि जि थासारि सोलोंथाइनि जि एनभायरनमेन्ट बेखौ मोजाङै मोजां दानानै होयो आं बेखौ खावलायदों आरो बे फोरोंगुरु बिथांमोनखौबो खावलायदों मोजाङै जाहाथे क्लास खालामो मानो होनना बुङोब्ला कमप्लिटलि माने गामियारि ओनसोल बियो कमप्लिटलि रुरेल एरिया गामियारि ओनसोलाव गोबां जेंना थायो जों बेखौ बयबो मिथिगौ दा बेखायनो गामिनि रायजो राजाफोरजों थाफानानै बिगोमाफोरखौ लाफानानै जाहाथे सोलोंथाइखौ आवगायहोलाङो आं बेखौनो बे समाव मिजिंथियो